ना जाने क्यों आज का दिन अच्छा लगता है लोगोफोर नै गाइखेर सेरखांबाय दा मोसौनो दै होबाय आं आरामसे दा दुब्लियाव लांनोसै आरो ओमफ्राय पार्सेल मोनसे फैदोनो बेखौनो आं नेगासिनो दङ र' लोगोफोर नै मोनफैबाय दाहाय माबा खालामनोसै आनबक्सिं खालामनोसै थ' बे मोसौ मानैखौ आं फोथाराव दोनना फैग्रोनि दुब्लियाव गाइखेर सेरखांबाय नालाय ओरैबायदि सान्दुंहाय लोगोफोर आयु थैनोसै खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायहरबाय गोबाव साननि उनाव नोंथांमोनजों दिनै नुजाफैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै थ' अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर थ' मा बुङो नै एकदम फुंनिफ्राय खामानि मावनानै गाइखेर सेरबाय बेनिफ्राय मोसौ हैबाय ओंखाम संनानै दुगैनानै ओंखाम संबाय आरामसे जाखांबाय आरोना लोगोफोर थ' दहायो फ्लिपकार्टनिफ्राय मा लाबोदोंमोन बेखौनो आनबक्सिं नोंथांमोननो खोन्थानोसै भिडिअनि गेजेरजों आं मा अर्डार खालामदों आरो आं दा मा मावनो नागिरदों थ' नायलांबाय थाबानो जाबाय अननानै आरो जुदि नायनानै मोजां मोनो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' स्टार्ट खालामनि ना जाने क्यों आज का दिन अच्छा लगता है लोगोफोर सिगांनियाथ' मैगं खानायाव माने ज' थांनानै दुखु सुखु फोरमायहैयोमोन रायलायोमोन नङा होमबा दा जोंनिया मा आं बिसिबायनो रायलायना जोंनिया माने न'आवनो थानानै रायलायनांसिगोन आरो उपाय गैया ओरैबायदि माने मैगं नागिरनायनिबो सम गैला नङा होमबा गावबागाव न'आव ओरैबायदि खामानिनि बेस्थ' थ' नायनि माबायदि फैखो आंना सेल्फि स्टेन्डआ गाज्रि जाबाय बिनि थाखायनो एसे प्रब्लेम ब्लुटुथआ जालिया ओंखायनो आं गोदान अर्डार खालामबाय आरो खालामगोन होननानैनो समबो जाया अबेबा समाव बाना थायो अबेबा समाव आरो इन्टारेस्टआनो खम जायो मानोना भिडिअफोरावबो भिउस फैया बानायनो बायो थेवब्लाबो आरो मासे माने एसे मेम'रि बायदि देने बुरैबा गावनो नायबाय थानांगौ आं माबायदिमोन होननानै बिनिफ्राय आरो फिसौफोरा नायगोन नङा होमबा आबैया माबायदिमोन ना नायदो लोगोफोरनो सेल्फि स्टेन्ड बिराद दिगदार जायोमोन आरो आखाइजों हमनाय माबानाय आरो ब्लुटुथआबो मोजां नङामोन आंनिया आयौ बेखौथ' बख'नोनो हायादां हायो Hai Lwgwfwr. Borea जासिगोन आरो दा सेल्फि स्टेन्डजों मा बे थिला माथो बिदि लोरिबा भिडिअ बानायबा माबालाङो लोरियो थाबायबा माबाबा लोरिनो नागिरो इमान गपस नङा माथो थिगानो एसे दाम खमनि एसे हेभि जायो आरोना एसे माबा लरंफोराव मोनदों माथो आं मा बिदिबा गोरा जाबाय थ' लोगोफोर बेखौनो अर्डार खालामदोंमोन मोजां मोनबाय अर्डार खालामनानै लानो हानायखाय थ' दायो मोसौ बायबाय दा गाइखेरा बिराद मोजां होगासिनो दङ सेरबाय थ' गाइखेर सुनानै दा हरनि लोगोफोर माने आरामसे गाइखेरखौ सुनि आं बेलायनाय गाइखेरा लोगोफोर खोन्थानि ना नै
बे गाइखेरखौ सुनिसै गाइखेर हरनाय अस्त्रा बेयाव दं गाइखेर सेरनाय हरनाय सुनाय मोसौ हैनायाबो साधारन खोथा नङा दे लोगोफोर खस्थ' दङ नाथाय बेबायदि माने बेस्थ' खस्थ'नि गेजेरजोंनो दिनखौ थोनहरबाय थादो थेवब्लाबो मोजां मोनो मोसौजों थानानै खिन्थु मालाबा गाइखेर खम हरोब्ला दुखु जायो गाइखेरा जुदि मालाबा खम ओंखारो होमब्ला दुखु जायो लोगोफोर आरो बुरजा ओंखारखालि मोजां मोनो आरो मालाबा लिमिटेड सानफ्रोमबो ओंखारनाय बायदि ओंखारो माने गांसोनिल'सो खोथा थ' ओरैबायदि माने गाइखेरनि थाखायनो मोसौखौ अननानैनो आरो गाइखेरनि थाखायबो आरो मोसौखौबो अननानैनो मा खालामो आङो माने मा खालामगोन आरो उपाय गैया बायोब्लाबो दसे दसे मोसौनोबो सम होयो आरो आङो 1-1.5 घन्टासो उपाय गैया जिबन गोनां बुस्थु गाइखेराव लुबैबा जाया मोसौखौबो जोथोन लानांगोन नङा होमबा बेनि थाखायनो बेबायदि प्लास्टिकआव सोनानै खानानै हरो आरो फार्स्टआव सोनो रोङामोन आङो लोगोफोर एकदम माने मा जायो ज' बेबायदि खोलैना लायो साननै बिदि जादों आरो फार्स्टआव गाइखेरा फार्स्ट खालामनाया रोङासै आधा लिटार बेबायदि लस जादों थ' सुखांबाय लोगोफोर थ' आंना आलासिबो फैगासिनो दङनो बिनि थाखायनो गाइखेरखौ बेवहाय माने 1 लिटार लाखिबाय आरो बेनिफ्राय दा माखासेखौ हरनोसै मा खालामगोन आरो माने बाहेरावबो बिदि हाजिरा हुजिरा मावनो हाया न'आव थानानैनो गावनि थाखाय थाइसे थाइनै दाउ मानैसो फानलाय गाइखेर फानलाय बेबायदिनो गरसे गरनैखौ दिहुनो आरो लोगोफोर अबावथ' इजि मानि मोनगोन नङा होमबा खस्थ' जेरावबो साकरि मावब्लाबो खस्थ' आबाद मावोब्लाबो खस्थ' न'आव खामानि मावोब्लाबो खस्थ'नि आरो बेफोरो थ' बेखौ दायो आं दिनै थांलिया आलासि फैबाय थादोनो नङाबाथ' आंनो दोनहैगौमोन हैगौमोन दा आंना हासबेन्डआ स्कुलनिफ्राय फैनानै एसे रेस्ट लादो थ' बि दा सिखारोब्ला साहा लोंनानै आरामसे लांसिगोन आरो सोरनोबा नांगौब्ला अरहनमोननि दखानाव दोनो आङो लोगोफोर जोंनि लकेलनिफोरखौ बुंदों आङो आंनि गाइखेरखौ सोरनोबा नांगौब्ला अरहनमोननि दखानाव दोनो दे अरहन आंनि फिसौनि दखानाव दोनो माने अरहन बिमाया आंनि आब'नि फिसा अरहना फिसौ थ' बिसानि दखानाव दोनो लोगोफोर थ' लायबानो जाबाय थ' बेखिनिखौनो ओरैनो जास्ट माने भिडिअ होथाराखै नालाय जेबो कन्टेन्टबो मोनथ'वाखै आरो कन्टेन्ट मोननाय समाव मा जायो ओरैबायदि गरम हारसिंनो खामानि मावनाय थ' बानानै भिडिअखौ बानायनाय जाया दाखालि बावैसो बैसागोआव आङो मा बुङो आरसि 90 कुन्टेलसो माबा केजि कुन्टेलनो हायो इलाय दा 90 कुन्टेल दाउ फाननो हानायबालाथ' भगबान जि माहाजोन जागौमोन आङो थ' मा बुङो 90 केजि माने खुस्रा खुस्रि 1 कुन्टेलसो दाउ फानबाय सानसेयावनो 50 बेनिफ्राय सानसेयाव बे दाउफ्राया बे सानसेयाव 20 बिदियै माने 90 केजि हरदों आरो आं ना ओमफ्राय उनाव आरो दाखालि हायार सेकेन्डारि पास जानायाव मेट्रिकनि रिजाल्ट मोननायाव मालाय
सोरबा सोरबि खुसिजोंनो दाउ जाहोदों नालाय आंनि दाउफोरखौ लांदों थ' बेबायदि दाउफोरखौ फानबाय फाननाय समाव आङो भिडिअ बानायगोन सानदोंमोन नाथाय बेखायदा टाइमावसो जायो नालाय मालाबा फुं सिखारो मोनायाव फैयो माबाफ्रा मा बुङो बेफारिफ्रा थ' बेबायदि एकदम मुड गैयि समाव दाउ लांनो फैयोब्ला भिडिअ बानायनाय जाया थ' बिदिनो दाउनि भिडिअखौ लाबोनो हायाखै बिनि थाखाय जास्ट आं बे आनबक्सिं भिडिअजों लोगोसे गाइखेर सुनायखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे नुजाबाय आरोना दोननोसै टाटा